गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो मोनसे मामोन बड'लेण्ड राइजिं खौरां लागिरि बिथांमोननिसिम आंनि गोथार गोसोनि गोदान बोसोरनि गोथार हामलायथिखौ बावहरग्रोबाय। नोंथांमोना मोजां कुइसनखौनो सोंदों। आं बेनि गेजेरजों बे गोदान बोसोराव गोदान बोसोरादि बर'फोरनि मोनसे एंगारनो हायै मोनसे जातिनि फोरबो, बे फोरबोखौ बयबो रंजा बाजा बरायनांगौ गोथार गोसोजों, ओमफ्राय गोजोन गोसोजों मिलि जुलि बयबो ज' ज' बरायनांगौ आरो बेनि गेजेरजों जोङो गावनि राव हारिमु बेखौ फोथांना लाखिनो जों नाजानांगौ। बेनिफ्राय गावनि हारिमुखौ फोथांना लाखिनांगौ। आं बेनि गेजेरजों आं मोनसे फोरमायनो सानदों जे मा बयबो ज' जालायनानै गाव गावसिनि साननायखौ गावसिनि मोन्दांथिखौ शेयार खालामलायनांगौ। बेनिफ्राय अनलायनायनि गेजेरजों बे बैसागु बोथोरखौ बरायनांगौ, जायनि गेजेरजों बर' जाथिया ज' जानो हायो, अनलायनो हायो आरो गोजौ फारसे दावगालांनो हायो। आं बेनि गेजेरजों बेखौ सिगां बुंनाय जाबाय गोदान बोसोराव। जों नुनो मोनो गोदोनि दिनाव रंजालि बैसागु फोरबो फालिनाय खुंफुंनाया आलादा रोखोममोन आरो आथिखालनि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनाया आलादा रोखोमनि जानायखौ जों नुनो मोनो। बेनि गेजेराव नोंथाङा मा बुंनो सानो? बे समनि थिननाय, जुगा जा रोखोम जादों, समा जा रोखोम थिनदों, जों बिदिनो सोलायनांगोन। गोदो बैसागुआव जों ओरैबायदि बरायोमोन, ओरैबायदि माने गोदोनि मानसिफ्रा जा रोखोम रंजायोमोन, जा रोखोम बरायोमोन, बिसोरनि रंजानायफ्रा आलादामोन। न'खर न'खर बिदिनो ज' ज' मोसालायोमोन आरो बिदिनो जौ लोंनानै मोसालायोमोन, बिदिनो बरायोमोन। नाथाय दानिया जुगानो जोंखौ थिनबाय, माने दानि जुगा जाबाय मा कम्पिटिसन थाबाय नालाय। बेनि गेजेरजों गावखौ जों बोरैहाय फोसाबनांगौ, जों बोरैहाय गोजौ फारसे लांनांगौ, दा बिदि होननानै जोङो बैसागु बोथोराव जों जानाय लोंनायाव गोफबना थायालासिनो, समखौ ओरैनो नागारालासिनो, बिनि गेजेरजों बैसागु बोथोराव जोङो जोंनि गथ' गथायखौ फिसा फिसौखौ मोनसे बादायनायनि गेजेरजों, कम्पिटिसननि गेजेरजों मोनफा मोनफा आयदानि सायाव बादायहोलायनानै जों बिसोरखौ जुदि थुलुंगा होलांबाय थायोब्ला, मोसानाय, मेथाइ खननाय, गेलेनाय जिखि जाया मानो बिदि जुदि हाबाफारिखौ जों मावोब्ला अट'मेटिक जोंनि इयुन जेनेरेसना, उन्दै उन्दै बे जाखांनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोजौ फारसे दावगालांगोन आरो बर' जाथि दावगानायाव हेफाजाब होगोन होननानै आं बुंनो सानो। बे फोरबोनि गेजेरजों आं रायजो राजा बेखौनो मेसेज सानो जे बयबो ज' ज' रंजालायनानै, ज' ज' ओंखारलायनानै गोदान बोसोरखौ जों बरायनांगौ। बेवहाय खुनु गावजों गाव रागा जोंलायनाय गाज्रि मोननाय माबाफोर दङब्ला सिगांफ्राव बेखौ बावगारजोबनानै बे गोदान बोसोराव ज' जानांगौ आरो ज'यैनो अनलायनानै गोदान बोसोरखौ बरायनांगौ। आरो गोदान बोसोराव बयनिबो साननाय, बयनिबो हनाय, बयनिबो आसाफ्रा जाहाथे इसोरनि अननायाव जाफुंसार आरो बयनिबो न'खरा, बयनिबो साननाय हनायफ्रा जाफुंनानै जाहाथे बयनिबो संसारा आलो गोजोन जायो, आं बेखौ आफा इसोरनाव आर'ज गाबबाय। आरो बेनि गेजेरजों आङो नैबे बे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड राइजिं आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आङो रायजो राजाखौ आङो बिनि गेजेरजों आं मेसेज हरनो सानो। बेवहाय आङो हगमाबिल लाइमोन खांख्लाब लाइब्रेरि जानानै बिराद गोजोननाय फोरमायदों। सिगां आङो आफा इसोरनाव साबायखर जासिदों। जोंनो जे इसोरा बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनायाव एफा मोजाङै दिन हगारबाय, बेवहाय आंहा गोजोननाय फोरमायो। बेजों लोगोसे जोङो जागायनायनिफ्राय जे मोनफ्रोमबो हाबाफारिनि लेंहरजानाय आलासिफ्रा गावसिनि सम मथे फैनानै जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव गावसिनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावफैनायनि थाखाय आङो बे जोंजों लेंहरजानाय आलासि बिथांमोनखौबो हगमाबिल लाइमोन खांख्लाब लाइब्रेरिनि जानानै आङो रोजा रोजा साबायखर जासिहरो। नैबे फेस्टिभेल जों नुनो मोन्दों जे माखासे लाइमोनफोर लोगोसे फरायसाफोर थुलुंगा होनानै मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों। बे बिथिङाव मा फोरमायगोन? बे बिथिङाव बे रंजालि बैसागु फेस्टिभेलनि गेजेरजोंल' दिनैहाय हगमाबिल लाइमोन खांख्लाब लाइब्रेरिया थुलुंगा बान्थाखौ होबोआखै। बेयो सिगाङावहाय जोंनि हगमाबिल लाइमोन खांख्लाब लाइब्रेरिया 1972आव गायसनजेनदोंमोन। दा बे गायसनजेननायनि आफादगिरि मानगोनां मुस्रि माजेन्द्रनाथ ब्रह्म सारा गावनि साख्रि मावनायनि जे एसे दरमा मोननाय, बे दरमा मोननायखौनो
89आव बेयो थुलुंगा बान्था होबोजेनदों। थाखो 4आव साबसिन उथ्रिसार जानो हानाय फरायसा आरो क्लास 7निफ्राय साबसिन उथ्रिसार जानो हानाय फरायसा आरो मेट्रिकनि साबसिन उथ्रिसार जानो हानाय फरायसानो गावनि दरमानि जे एसे एनै मान बान्था मोनोमोन बेखौनो बियो थुलुंगा बान्था हिसाबै होबोबाय थादोंमोन। दा बेखौ मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों थुलुंगा बान्था होनो हायो नामा, बे उद्देश्यखौ लानानै जोंनि माखासे गेदेमा सुबुंफ्रा 27थि बोसोरनि सिगां बेखौ गोसोखांनानै बे रंजालि बैसागुखौ खुंनायनि गेजेरजों बेखौ प्लेटफर्म लानानै थुलुंगा बान्थाखौ होबोनाय जादों। दा बिनि गेजेरावबो जोङो गामियाव मोनसे साबसिन आबादारि हिसाबै सायख'यो आरो साबसिन समाज सिबियारि हिसाबै जों सायख'नानै लानाय जायो। खोब बाख्नायथाव बिथिङाव मा फोरमायगोन नोंथाङा? दिथागिरि हिसाबै जोंहा मोनफ्रोमबो दिगजों नायनाय जायो। दिथागिरि हिसाबै जोङो जोंनि गामियाव बिरादथार फोरबोफ्रा समाजनि गेजेराव जायो। दा बे समाजनि गेजेराव बिथाङा ओरैबायदि एक्टिभ रल लानानै समाजनि मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंनायाव हेफाजाब होयो आरो नैबे खुंगा 27थि रंजालि बैसागु फोरबोनि जे जागायनायनिफ्राय दिनैसिम दासिमहालागै जे मावनाय खामानि बिथांनि आखाइजोंनो जाफुंनायाव बिराद बुरजा बिथांनि आखाइ दङ आरो बेबायदिनो गावनि न'खरनि फिसा आरो फिसाजो बिथांमोनखौ गावनि आबादनि मावनायनि जे एफा एनै मोननाय रां बेजोंनो गोजौ थाखोसिम बिथाङा फरायहोबाय आरो बिथांनि न'खरनि आदर्शफ्रा गुबुन रोखोम। बे हिसाबैनो बिथांखौ बे बोसोरनि साबसिन दिथागिरि हिसाबै सायख'नाय जादों। बिथांनि मुङानो जाहैबाय मुस्रि दैथुन बसुमतारी।